हेल' लोगोफोर, नै जों दायो जुबिन दाखौ दोननाय जायगायावहाय बेरायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। जोङो दायो गारि नेगासिनो दं आरोना, गारिया फैथ'वाखै आरोना लोगोफोर। दसे उनाव जोङो गारि मोनबाथाय थांनोसै आरोना। नै दा फाइनालि जोङो सफैबाय आरोना जुबिन दाखौ दोननाय जायगायावहाय। जोङो ओरैबायदि माने गोबाव समनिफ्रायनो बेयावहाय नायनो फैनो होननानै सानबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। जों दायो फाइनालि फैमारबाय आरोना दिनै। बेयावहाय गोबां मानसिफोर फैयो आरोना, नै लोगोफोर बयबो माने बेवहाय खुलुमफैयो, फट'